Ya मानसि जाखायो guys. So गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैबो बरायनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो एडि दैमारि इउटुब चेनेल। स' लोगोफोर जों दायो कामाख्या मन्दिराव थांनो ओंखारदों आरोना। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम माबायदि जायो। मोजांबाबो मोजां नङाबाबो प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो गाइस। थुदो भिडिअ। गाइस जों दायो अट' स्टेन्डनिफ्राय आरोना। Finally men get guys. तो गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन बयासे मानसि जाखायो मन्दिराव। नोंथांमोनाबो फैनो हागोन नै सिङाव हाबनोसै जों दायो। स' लोगोफोर नै बेनो मन्दिरा नै मेन मन्दिरा बेनो आरोना बेनि सिङाव हाबलांनांगौ दा। फाइनालि गाइस नै फाइनालि नै बेनो स' सिङाव हाबनोसै। स' मबाइल एलाव गैयानो गाइस मा खालाम दा। जों फैयै दा मोनफैफिनबाय गेटसिम। स' मन्दिर सिङाव एलाव गैया आरो गाइस ना। सिङाव एलाव गैया माने केमेरा खालामनानै एलाव गैया आरोना। स' बेखायनो सिङाव लानो हादियासै। जों दा गाहायै ओंखारलांबाय दं आरोना गाइस। स' नै बे जाबाय नै गुवाहाटी इउनिभारसिटिनि वाटारफुल। अ खोनाखायो डेन्जार अखायो। वाव दामा गखायो गाइस। थ' नै बे जाबाय बिबार फुल स्टेसनाव दं आरो ना इदि गुवाहाटी स्टेसनाव। स' नोंथांमोनाबो नायफैनो हागोन मोजाङै नुवाखै। जों दायो गाखोनोसै बेयाव फार्स्ट टाइम जादों गाइस। दासो उथिदो। आं गियाखै जेबो मिथिखायामोन आं गिदों।